खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो दङ ब्लगार आरो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ गुवाहाटीयाव मा सोलिगासिनो दङ जोंनि एक्स एनडिबि आदामोना हमगासिनो दङ जायबा गाज्रि खामानि मावबाय दङ बिसोरखौ हमगासिनो दं दासान्दि आरो बिसोरनिसिम आंनि एक्स नोंथांमोननिसिम आंनिफ्राय सेलुट आरो खामानिखौ नोंथांमोना मावबाय थाबानो जाबाय गासैबो खामानिफोर बिथिंफोरखौ ओरैनो हगारनाङा बेफोरखौ आरो जायबा नोंथांमोना मोजां खामानि मावगासिनो बिनि थाखाय नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरो आरो नोंथांमोना जायबा हाबाफारि एबा खामानिफोरखौ मावलांनो सानदों नोंथांमोना बिदिखौ मोजाङै मावलांबानो जाबाय बिनि सायाव आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामो आरो जायफोर हमजाग्रा बिथांमोनखौबो आङो खावलाय नोंथांमोना बेबायदि हाबाफोरखौ दा माव आरो जायफोर सुबुंफोरा आरो बेबायदि खामानिफोराव मावनो सानदों नोंथांमोना सानना लाखादि गाज्रि खामानियाव आगान सुरदों नोंथांमोना मिथिखानानै एबा बुजिखानानै नोंथांमोना बेबायदि खामानि मावोब्ला जोंनि समाजा बोरै थांनानै थानो एबा समाजा मिनिजागोन गुबुन हारिजों बेखौनो आं खावलायनो सानो आरो नोंथांमोना जायफोर भाइरेल भिडिअ जागासिनो नोंथांमोना नुबाय जानांगौ थेवब्लाबो आं नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों एसे जायफोर सिख्लाफोरा हमजादों बिसोरनि मुं एबा फारिलाइ एबा एड्रेसफोरखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायबा नोंथांमोना मोजाङै मिथिनानै मोनगोन खुलुमबाय ओमफ्राय हा क्लास 12 बबे कलेजाव फरायो नों हा ओमफ्राय गामिया फुटबल बिसिबां जाखो बे गुवाहाटीयाव फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबनैसो थांदो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा बे बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 करि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो हा हा हटेलाव थायो बेनिफ्राय गुवाहाटीयाव नों माबोरै फैजेनखो ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो सोर लेंहरो खिथालाय ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ फिसा माबा नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम फिथा दा न'आव थांफिनना फरायगोन ना मागोन नों माला थांगोन हा डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर गामिनि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो मोनथिना मोनथिया गामिनि हा दे खिथा नोंखौ सोर लिंहरा मोखां थिखां ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लिंहरदोंमोन नोंखौ हा माने बेसेबां होगोन नोङो हा जायगायाव हटेलाव थानो होननानै लिंहरदों आरो हा सोर लिंहरनाय हा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो दे फार्स्टआव खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा दे खिथा दे खिथा Ani nama Zulali, Ani nama Puni. Sangat. Hah? Ani nama Zulali, Ani nama Puni.
जुबालिना मांगुसि आं काजलगावनि आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदों ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबनै जाखो हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन आंसोना देहा फाननायनो देहाखौ फानथाव हा ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा हा हा बहानि मा बङाइ मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 नै बुझबाय ना 5,000 10,000 नोंसोर गामियाव थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुजाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैखौ सोंगोरसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा हा गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया हा सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा एक्सचेन्ज बे सासन आरो मोनबावाखै लावथि मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदिखा दे बिदिखा दे मानो खारनाय खिथा मानो खारनाय खिथा एसे मोजां मोजां खुगा मा दं दे खिथा खिथा ha बेसेबां बेबो मोनगोन बेबो मोनगोन थगायगा थांनो थाङाखै खिथा थाङा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङो थाङा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोरना माने खुगा सिया माने दा मोनायाव हरनि 12टा 1टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै
गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिपिफ्रा हमनानै मोनो गासैखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै हा मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायदों बेखौ बुंलांगोन नोङो हरनि 12टा 1टायाव एक्स एनडिपिनि अपारेशन गुवाहाटियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे एसेनाल दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो